मोनगोनथाय गिदिर हायना होगौमोनहाय आं गैया रावबो सौग्राव फैया मालायफोरखौ सोंफैनाय खोनायोब्ला सोरखौबा हाबा हरनाय खोनायोब्ला आहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनो बेखौनो सानफ्लांबाय थायो आङो से नम्बर जिंगाया बेनोहाय आंना कलेजफ्राव थांनो मोननायमोनब्ला लिपस्टिक जिन्स लंपेन्ट गाननानै सेंग्राफोरनि खाथि खाथि लाइन मारिनो हागौमोनहाय दा कलेजावबो थांनो मोनासै खाफालावनो लिरनाय गैया खोमा आंनियाबा सोर जागोन Hei, Pagli, मानसि गोसा बुयै बेलाय फैदो फै नै बेयावनो गुनोसै खबाइफ्रा खादोहाय औहाय दे गिदिर गिदिर मोनबा हामगौमोन लायो दैयाबो गोथौद्राय खोमा मागुर मोनथोंहाय मागुर मोनथोंहाय एसे इन्जय लालांनि र' जोमै गैया गारा मानि मोफ्लामनाय बेलाय जोमैयानो गैया हा मानि अखा मोफ्लामनायसै बेलाय जोमै गैया गारानो आयै नाया गिदिरथारमोन आयै अखा मोफ्लामनायखाय गलबदों खोमा आयै गेदेरथारमोन लायो जेखायाव गाखोमोनबा हामगौमोन लायो आयौ मोरोना फा हा फानस' बोखारबाय फानस' रैखा खालाम फाननि मा जागौ बेलावखौ गियो सोरबा बोखारबाय सोर दङ खाथियाव मा जादों आदा फानस' बख' बोरो फानस' बहन ए बेलावसो बेलावखौ एसेबां गिया आदाया आंखौ हरनाय बेलावा नोंनि सिफियावसो हाबफैबाय बबेनि जाखो आदाया टाउननि दां आदाया टाउननियानो आं बेनिखायनोथ' फानस'आ जाबायमोन बबेयाव थांनो फैदों आदाया गोजोनपुराव थांनो फैदों आमाइमोन दङ गेजेर फरायसालिखौ आमाइमोननाव थानानै फरायदोंमोन आं आदाया गाज्रि दामोन मोना मानो मोननो बुंनो थाङोब्ला दाया आंनिसो मा आं खुबैहरनाय हाथरासो गलबदोंमोन ए होमबा ना गलबनायाबो ए बिदिसो टाउननि आदाया अखा मोफ्लामग्रा गलबग्रा ए बिदिसो सिख्लाफोरनि गोसोखौबो माथो गलब होनो हायो मोफ्लाम होनोबो हायो होमबा नोंसोरनि मुङा आंनिया दुब्लि आंनिया लाबारि औ मोजां बुं टाइटेलफोरखौ नांलायाबाबो जागोन ना आदा जागोन आदानियालाय औ आंनिया अख्रां बा मालाय आदानिया मोजांथार माथो मुङा मानसियाबो साबथारनायजों आं मोजां नमारगौ ना मेगनजों मेगन नायलायलायनो बोरैबा मोनलायलायो साइज गोनांखाय आदाया गाजाथार माथो गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा बुंगौमोन आङो बुं मा बाथ्रा आदाया जों सानैनि फट' खेबा मानो फट' अ गड र' केमेराखौ बावदोसो आं अ गड चार्जानो गैला मा बेटारि गैला औ दहाय बिदिब्ला खालामफ्लादोसोमोन आं ए नोंसोर थादो दै रायज्लायनोनो अहायाखैमोन आंहा
उनाव माब्लाबा लोगो मोनफिनगोन बाय दे बिदिब्ला लाबारि नों मा एसे मोजां मोजां बाथ्रा बुङो